रायजो राजाफोर दिनैहाय बाहाय फैनो मोननानै आं गावखौनो जोबोद धन्यबाद माबा गोजोननाय मोनदों दा जिन्दाबाद महिलारिखौ जोंनो नांगौ जोंनि महिलारिखौ जोंनो नांगौ नांथारगौ आङो खुलुमनाय आरो सिबिनायखौ जासिग्रोयो जोङो दा जोंनि नैबे जर्दानपुर गामिनिफ्राय गामि दरथामजों जखनथाइ मेल जादोंमोन ओमफ्राय सेवलि मेदाम फैदोंमोन दा बेवहाय जोङो सेवलि मेदामखौनो नैबे फैगौ जे 3 नं क'क्राझार बिसायख'थियाव बा इलेक्सनावहाय जोङो बेखौनो हामलायदों बिथांखौ गोथौ गुवार सान्थौ मेलेमजों बिथाङा साननो हाग्रा सासे इन्टेलेक्सुवेल मानसि आरो बिथाङा गुवार गोसोजों अनफावरि मेदामा गावनि सय सम्पतिनि थाखाय लुबैयाखै नाथाय हादोरखौ बा जायगाखौ डेभेलप खालामनो जौगालु हाबा मावनो थाखाय बिथाङा हामलायनाय बा अननायखौ नुनानै बिथांखौनो जोङो नैबे फैगौ समावहाय इलेक्सनावहाय जों देरहाहोनो थाखाय बिथांखौनो मुजुबुद खामानि मावनानै देरहाहोनो थाखाय जोङो आखायाव लाबाय आरो बिथांखौनो जोङो हामलायदों बिथांखौनो जोंनो बिजान्थि नांथारगौ नांगौ जोंनो बेखौनो नांगौ सिगाङाव जे प्रमदा रानि ब्रह्म बायद'बो दंमोन बिथाङाबो गोलाव सम एमएलए जादों आरो मिनिस्टारबो जाबोदों गोबां ओनसोलनि थाखाय खामानि मावबोदों बिथांखौ दिनैनि सानाव नोंथांमोना नांगौ ना नाङा बिथांखौ बिथाङाथ' सिगाङाव जानानै थांबाय मन्थ्रिबो जानानै थांबाय एमएलएबो जानानै थांबाय बिथाङा मावा नङा मावदोंमोनबो नाथाय दा नैबे समावहाय बुरि अबस्था जाबाय हिसाबै बिथांखौहाय एसे जिरायथ'थोंसै होननानै जोङो सानदों ओमफ्रायहाय देहाजोंबो खोथा दं माबाजोंबो मेलेमजोंबो खोथा दं बे बुरि अबस्था बिथाङाहाय एसे मेंनाय फैबाय हिसाबै जिरायथ'थोंसै होननानै जों सानो ओमफ्राय जोङो दा जे हाग्रामा सारनि अनजालि बिसि सेवलि मेदामखौनो जोङो गुवार गोसोजों हामलायनानै दङ बेखौनो जोंनो नांगौ मा सावरायनाय जाखो दिनै दाथ' जोंहा फैबाय थानाय 3 नं क'क्राझार बिधान सभा समस्तिनि दा दिनैहाय गोदानै जोंहा एमएलए नांगौआव दा हाग्रामा सारनिनो हिन्जावा दिनैहाय गोदानै एमएलए दारायनो नागिरदों दा बेवहाय जोङो रायजो राजा जानानै बयबो सापर्ट दङ मानो होनबा दा मोनसे राजनितिक माबाखौ खालामनांगौबा देहायै मोदोमै गासिबो थाजोबनांगौ हिसाबै आरो जोंहा शिब सारा दे दिनैहाय जोंनि देबोरगाव समस्तियाव जोंनिनो बे रिसा एरियायाव माखासे समस्ति हिसाबै मोनफ्रोमबो हाबाफारिखौ नायसनजोबनो हाया बे हिसाबैनो जोंहा जोंनिनो बे सेवलि बायद'खौ जोङो एमएलए हास्थायनाय जाबाय आरो सिगांनि एमएलए आरो मन्थ्रि जाबोनाय प्रमदा रानि मेदामाबो गोबाव सम सुबुंफोरखौ सिबिबोबाय मोजां हाबा मावबोदों बिथांखौ नोंथांमोना दिनै मानो नाङा होननानै बुंनो बेवहायथ' मावदों जोंहा बेखौबो जोङो गाज्रि होनाखैमोन थांनाय समाव जेनेबा माखासे अनुस्थानफोरखौबो बिथांमोनानो होफैदोंमोन कयेकथा दा बेवहाय दा सम आरो बोथोरखौ लानानै जोंहा बे बायद'खौ एसे देहाखौ लोरबां साइस मोननायखाय जोङो एसे जिरायबा हामसिगौ बेफोरबायदि साननाय फैदों माने बुरि मानसि जाबाय नालाय एसे दा ओंखायनो बे सिस्टेमै जोंहा जोङो रायजो राजाफ्रा साननाय फैदों दा बेवहायबो जोंहा बुंनो गोनां माने हाइकामान्डआ जे सावरायलायनायनि गेजेरजों टिकेटखौ सोरनो होयो सोरनो होआ जों रायजो राजाफ्राथ' मिन्थिया हिसाबै जोङो जाय बिथाङा मोनोबा उफाय गैया जों बेजोंबो जोङो हेफाजाब होनांगोन आरोखि बेखिनिखौ आं बुंनाय जादों आरो नैबे सानजौफुनि समाव जोंनि मेदाम सेवलि महिलारि बायद'आ जोंनि गोजोनपुरि अगुरि मोननै गामिनियावहाय जोंनाव बियो बिसायख'थिनि समाव गावनि मासिखौ बिनो थाखाय फैदों दिनै जोङो बेजों जोंनि नांगौखिनिखौ सुफुङोब्लानो जोङो गासिबो सेल्फ हेल्प ग्रुपनि जानानै मेम्बार आरो सेक्रेटारि प्रेसिडेन्ट जमा जानानै जों अगुरि आरो गोजोनपुरि नैबे फोथाराव फैनानै जोङो सापर्ट होफैदों जोंनो बे सेवलि बायद'खौ नङाबा जोंनो रावखौबो नाङा जोङो बेनि अनगा रावखौबो
जोंनो नाङा जोंनो बेखौनो नांगौ जोङो बेखौनो जोबोद सायख'नानै लाखानाय जोङो दा जोंनि गोनांथिया बेनो जे जों आइजो माहारियाव सेल्फ हेल्प ग्रुप दानानै जोङो माखासे जौगाथायखौ जौगाहोनो हायाखै जोङो नांगौ जानायलाय फिसा फिसौ खांलांनो थाखाय जों जुदि जोंनि फसायनाय बायदि जोङो MLA आव बेखौ मासियाव दिखोनो हायोब्ला जोंनि गासिबो साननाय हनायखौ बियो हयथ'बा मावफुंनानै होनो हागोन खोमा जों बेखौ आसा खालामदों मिजिंथिदों जोङो दा बिनि सेउलि बायद'नि अनगा जोंनो रावखौबो नाङा बेखौनो नांगौ जोङो हब्रा बुङो जे जोङो दिनै बे गोजोनफुरिनि फोथाराव अगुरि आरो गोजोनफुरिनि जमा जानानै आइजो माहारिया सेल्फ हेल्प ग्रुपनि एबा सेल्फ हेल्प ग्रुपनि अनगा गासिबो जोङो जमा जानानै बेखौनो खावलायो जे जोंनो बे बायद'खौनो नांगौ बादखौ जिहेतु MLA आरो मन्त्रि बुंनो थाङोब्ला प्रमिला रानी ब्रह्म बिथाङाबो MLA मोन बिथांखौ दिनैनि दिनाव नोंथांमोननो मानो होनोबा सालाया नङा बहुद गोबाव समावनो सालायनानै थांखाबाय दिनै बेहा दा एसे बैसोआवबो बारा जानाय नुबाय जोङो बेखौबो गाज्रि बुंनो थाङा बेबो अनबोदों अब्लाबो जोंनो नैबे सेउलि बायद'खौ जोंनि थांखिजों सायख'नाय जोंनो बेखौनो नांगौ जोंनो बेनि अनगा जोंनो रावखौबो नाङा BTC सरकारा सेल्फ हेल्प ग्रुपफोरनो जिहेतु 15,000 रां होदों बेखौ मोननो हादों बेखौ मोननो हागोन मोनथ'वाखै जोंनो गासिबो लिस्टावनो फैखाबाय अब्लाबो जोंनो बिनिफ्राय एसे साबसिनाव मोनगोन खोमा एबा जोङो जौगानो फिसा फिसौखौ खांलांनो थाखाय बिनिफ्राय साबसिन सुबिदा हरो खोमा जों बेखौ मिजिंथियो जोंनो हिनजाव जोंनि सुबिदा फसायनाय बायदिखौ मोनोब्ला जों बिनानै लानोबो जोङो मोन्थाय थायो क'क्राझार बिधान सभायाव जोंनो ST सेउलि बायद'खौनो जोंनो नांगौ जोंनो सेउलि बायद'नि थाखायनो गोनांथि जादों जों रायजो राजाया बयबो सेउलि बायद'नि थाखायनो खौसे दं सेउलि बायद'खौ जोंनो केन्डिडेट होनांगौ क'क्राझार समस्तियाव सेउलि बायद'खौ मानो नांगौ मानि जोंनो बेफोरबायदि रायजो राजाजों रायलायनो हानाय जेन'बा जोंना बहुद केन्डिडेटफ्रानो देरहाखांनायनि उनाव रायजो राजाखौ नायस'ना थिग दिनै जोंना सेउलि बायद'आव अननायनि गेजेरजों जोंनि गामियाव फैनानै जोंनो जेन'बा फैनायजों लोगोसे बायद'आ जोङो बायद'नि अननायखौबो मोनगोन साननानै जों दिनै सेउलि बायद'नि सायावनो जोंनि गोजोनफुरि गासिबो महिला पार्टिया खौसेयै जों सेउलि बायद'जों सापर्ट दं जोंनो जेरैबाबो क'क्राझार 3 नं ST समस्तियाव सेउलि बायद'खौ जोंनो नांगौ सेउलि बायद'नो जोंनो टिकेटखौ जेब्लायबो होनांगौ रायजोनि मोजां हाबा मावगोन होननानै आसा खालामो जों सेउलि बायद'नि सायाव 100% सेउलि बायद'आ रायजोनि सायाव खामानि मावगोन जोंहा बेनाव फोथायनाय दं दिनै जिहेतु नोंथांमोननि गामियाव दावबायफैदों मा खोथा होदों नोंथांमोननो सेउलि बायद'आ दिनैसिम जोंनाव 17 बोसोर सरकार थांबाय 5 बोसोर UPPL सरकार थांबाय अब्लाबो जोंनाव दासिमबो सेन्ट्रेल लामा गैया बे दिनैसिम जोंनि गथ' गथाया स्कुलाव फैयोबा हान्थुसे दैयाव जों फरायसालियाव फैनो गोनां जायो बेफोरखौ जोंनो सेउलि बायद'आ मावनो होनानै खोथा होनाय लोगोसे जोंनि रायजो राजा गासिबो खौसेयैनो जोङो सेउलि बायद'खौनो मदद होनानै देरहाहोनानै जोंनि लामाखौ जों मोजाङै मावनानै लागोन गिबियावनो निउस लाइभ नायगिरि बिथांमोनखौबो आंनि नोंसोरो सोरखौ BPF दोलोनिफ्राय सोरखौ नांगौ बिजाथि महरै जोंनो मेडामखौनो सेउलिखौनो नांगौ जोंनो जेरैबाबो बेनो MLA खौ जानांगौ जोङो बेखौनो फसायनानै दं जोंहा प्रमिला बायद'आ माने बुरिद्रायबाय बैसो जाबाय बियो जोंहा नै दा जोंहा बायद'आनो जोंहा जेरैबाबो बे MLA खौ जेरैबाबो बियो सोरखिलांनांगौ आरो जोङो बेजोंनो सापर्ट बेखौनो जोंनो नांगौ जेरैबाबो बे देरहानांगौ अरायबाबो जों बेखौ नांगौ आरोखि जेरैबाबो जोंनो नांगौ जानानै फैनाया बायद'आनो सुफुंजोबनो हागोन आरोखि BPFनि दैदेनगिरि हाग्रामा महिलारि बिथांनाव मा खावलायनो सानो जिहेतु बायद'नो टिकेट होनांगौनि थाखाय मा खावलायगोन हाग्रामा साराथ' जेरैबाबो बे टिकेटखौ होनांगोन जोंनि बायद' माने सेउलिनिनो जोंनो बियो हाग्रामा सारा जेरैबाबो टिकेटखौ होनांगौ आरोखि जोंनो बेखौनो माने सापर्ट बिराद मोजां मोनदों जोंनि पाब्लिकफ्राबो नोंसोर बबे एरियानि मानसिफोर जोंना जाहैबाय नैबे सालगुरिनिनो आरो बनसंगुरिनि गामि दरनैजों जोङो बिराद माने सापर्ट बायद'खौ जोङो माने जोङो बायद' सेउलिखौनो जोंहा बहुद सापर्ट आरो जोंनो जेरैबाबो बेखौ जोङो देरहाहोगोन रायजोफ्रा आरो जेरैबाबो बेनो सोरखिलांनांगौ MLA आव बेनो जाथारनांगौ हाग्रामा साराबो जेरैबाबो बेखौ होथारनांगौ बायद'खौनो होनांगौ जोंना प्राइमारिया जारबारि BCDC गोलैयो ओमफ्राय माबाया बनरगाव समस्ति गोलैयो आरो